दिनै सनिबार ओमफ्राय थाबनो थाङाबा नोंहानि बेग दं ओमफ्राय आंखौ नोङो आथुर जाबाय थाबा जागोन नामा बुरैखौलाय बुरै नुवा माबायदि थुनगोन माबा बोरैबा आन्थार इदिलै इयो मोजां सोंनायखौ खानाय खाथुमनाय मिना हाया नामा मिना बिकास बुजायग्रा मोनाखै खोबथेग्रा होनो खोबथेग्रा लायनो हट हट हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं ओमफ्राय दिनै एकदमबारे बहाबा थांनो ओंखारदों बिनि थाखायनो देलायदों दा नोंथांमोना नायलांबाय थादो आं बहा थांनो नागिरदों मा खबर बहा गोदान गोदान गानजोबदि गोजा गोजान बे जिखौ मानदि खांजोबखो फोराननायखौलाय कलेजाव मा खालामनो माथो रिजाल्ट दोनो ओमफ्राय मा जागोन दा बेग इमान मोजां फैसा गारनानै नोंखौ फरायनो होबाय दं ओमफ्राय नोंनिफ्राय बेग खालामनानै जुदि आरोबाव फैसा गारसिनना होबाय थाबा बोरै जागोन मा जागोन आच्छा खन्था बेग फैबाय बेथो खन्था मानि बेग फैबाय ओमफ्राय नङा थार्डआवबो फर्थआवबो फाइभआवबो फैबावबायसो नै आरो जुदि सिक्सआवबो फैबावो नों कान्टानि माबायावनो थाखादो थांनांला कलेज दालाय आंलाय कान्टायाव थायाखै माथो थाखादो मोजां होनाङा नोंदो हाबा जाफैनानैसो फैखादो बेग फार्स्टआवबो थायाखै सेकेन्डआवबो थायाखै कर'नायाव पास जानानै कर'नायाव माबायावसो पास जाबायलायो सेकेन्डारियावसो ओमफ्राय बियावथ' आं न'आव थानानै पास जाबाय दंमोन ना ओमफ्राय मोनसेबो बेग गैयामोन मा सानदों नोंलाय दा हाबा जानानै खान्थाया खर' हाबजोब्बायलै खान्था खुरैखौ बोरै सुनांगौ बोरै हुनांगौ बोरै जाबनांगौ बेखौसो खर' हाबजोब्बाय नामा बेखायनोथ' आं हाबा जायामोन दाया मालायनावसो दायबाव मा मानसिनि बेथो इदि जायो फैसा दोननानै नों बेग खालामबाय थाबा जागोन नामा बेगानो थालायबायनो लोगोफोर 5 सेमावबो नोंखौ मोजाङै फरायदो होननानैथ' फैसा हरबाय दं नोंनो मिथिगौ नों आरो गद गैयाबा बेलेगनिफ्राय मोनखादो दे होननाय रखम जागोन ना जायाखै लिसु गोरलैखौलाय मानो खादो इनो माबा जासोनानै इनि कुत्ताया ओमफ्राय लिसुखौ लांफाना इयाव खिगोन नामा भगबान एफा लेथ्रा पिकासायनो ओमफ्राय जायोथ' जायो ओमफ्राय नों लेट्रिनावलाय मा मोननानै जायोखो जेनेबा लेथ्रा बाथ्रा ओमफ्राय आङो नोंखौ फर्म फिलआप खालामनो थांनाया इमान नेबाय थानांगौ नामा हा बस्तुबो नागिरना मोनाखै खोबथेग्रा लायनो एसे बिथोराव सोना दोनबा बहा नागिरना मोनगोन इखो साला मानसि बुथारगोन दे आरो नोङो गोजोन नांगोसो जिखौ दि आरामसे सुनानै थरनानै दोनखायो बहननानैल' गाननांगौ इखौ रंजानांगोसो नोङो मिथिबाय नोङो नागिरनानै गाननायल'सिखौबो खस्थ' मोनो ओमफ्राय लोदो दोननायखौ गानलांसैलै लोदो दोननायखौ नाङा इखौ गाना आं होनखादों इखौ गाना इखौ गानबा फेथ्लाथ्ला नुद्रायो होनदो है थाङा आङो इदिबा थाङा नैखौ गान नै मैया सुनायखौ नैले मैया रानबाङाखै नै रानबाय लाजि गैया माहाजोन नुखायोनो गावखौनो अमा मालायनि सायाव जाग्रासो नुयो दालाय माथो अखा बोथोर दोमैबोयै बोथोराव फेनो गस्ला गांसे गाननायावबो उल्थां फाल्थां जाबाय थायो माथो गथ' गोरलै रखम
आथुर जाया जायो नामा 12ता दिनै सनिबार ओमफ्राय थाबनो थाङाबा नोंहानि बेग दं ओमफ्राय आंखौ नोङो आथुर जाबाय थाबा जागोन नामा आंहा ओंखारखांखाबाय नोंसो थांनो नागिरदो हारसिं थांखायांदोंमोन आंहा लोगोफोरदो थांफानो नागिरनानै इयाव जायाबो मा जाया इयाव देलायफुबाय थायो निजियासो बेग जाबाय थागोन ओमफ्राय आथुर जाबाय ओइ दोननोसै नोंलाय बेसेथो गोरों माबोरैथो पास जालांजों फैलाय रोंनाबो लाजिखै जेनेरेल फरायनानै मालायनि मेजर लानायदो साफिनो फैदो जेनेरेल बा बोसोरनि खाजौआलाय खाजौआनो गोदानसो लाबोदो आङो इखो दाखालि बाजारनिफ्राय बिस थाखा लादो लाजियाबो बोरै होनथारो नों बायदिखौलाय सोर सिख्लाया नायसनबावो खाराब बारामोनलाय सिन्दुर फोननासो लांगोन दानो बारा होनबाय थाना आं सिगाङाव चलो ओइ साथा लाबलाय साथा ओमफ्राय इखौ लाङालै साथाखौ ओइ मोनसेखौलाय ओइ न'आव बा बोरैबा बोरैबा होनथारो देलै इयो ना दे ना इखौनो लाबोदो होमबा इखौनो लाबोदो माबा पिलपिलि माबा पिलपिलि गारि सालायनायाव बिरखारलांगोनसै खोमा अबेथोसो थाखायलाय 250 मानि लादो मोनगोनलै नोङो 100 थाखायाव डिजाइननि साथा नोंहा कागज पाति लाखांना लाखायाखै कलेज थांदो दि हो माहे बुरिखौलाय बुरि नुवा माबायदि थुनगोन माबा बोरैबा होनथारो इदिलै इयो मोजां अच्छा बात मोजां सोंनायखौ खानाय खाथुमनायखौ होनदों दा नों बुरि जाबाय नों सिख्लानि फाब लानानै नों खोथा गैला खानाया खेंख्रा जाबाबो नोंखौ माथो मारिनानै लाब गैया बुरिया बुरिखा दा जेरै जोंफोरखौ सेंग्रा नालाय सेंग्रा नुखायो ना नोंखौथ'लै जोंफोर सेंग्रा नालाय सेंग्रा नुयो दा नोंसोरखौ बुरि नालाय बुरि नुखायो आरोलै नायबानो थामफ्ले बुरि नुखायो खामफ्लाय बुरि नुखायो दे गाखोन गाखोना लाबोगोन नोङो मानि इदिखौ गय पलै नोङो गेटखाया गारा गाखोनो नागिरबालाय ओंखारनांगोनथ' आरो दिस्टार्बथारदोलै फ्ले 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 हांसो गाग्याब नुगाय नोंखो थां आं फांनो हाया होमबालाय आं बेखौ होननानै फैनो हागौमोन फाङै द' मामबार ओंखायनो थांफानो नाङा नों आंदो सेरथों सेरथा हे आंखौ इदि बासिना लानाङा फस्थायगोन जिबनाव बेटा जिबनाव नोङो थैलाय उजिलाय जानांगोन आं बायदि हिनजावखौ मोनोबा मिथिबाय खनबासो थैलाय उजिलाय जानांगोन नों मिथिबाय लाजिगि थ' दायो लोगोफोर एकदमबारे खस्थ' मस्थ'नि गेजेरजों न'आव मोनफैबाय आंजों थांफानानै गावहासो गारि सार्भिसिं खालामनानै गारिनि मबिलनि थावनि मोनामनाया आंनि खर'आव हाबनानै खर'आसो साजोबना फैबाय आरोना ओमफ्राय आंखौ नेया नोङो मा जमा लाबनाय बुस्थुखौ नोंलाय मानो आगो जानायल' पिक्कासा नेनो हाया नामा मिना पिक्कास मैयाव जमा लाबनायखौनो इदि आगो जाग्रोयो माबा नोङो नेबाय थानाय नामा मानसिया खरसा दानो होनखाबाय सं खरसा दानो होनखाबाय मोखांसेयाव थानाय बुस्थुखौ नेबाय थानाय होनबा साला जाथ'नाबा लांना दोननो खोमा नांगौ ना बोजोंबा हासाया namanya kali cari jadi sampai tangan sampai tak hot ओमफ्राय गावबा जानोसैयानो अमा बुरखम मा होनदो गेसखौ लाखाना फैथां
Gas? Tak gas mono na? Mana? Belasio sono gas mono nakta nungle. Kita gak kita leh. Kamu selain nasiun? Kapan sama malai. Mbak kau tuh mama pernah buka? Saya kamu bayar wa. Dah. Kau sas bini? Nusa kan wa? Bumbu. Gelap. Arne oma bitor bonang so oma bitor ayo video. Udah sas bang sih salah. Nah. Narsi ini umar gitu. Kan sih rokok beri bekal deh. Korong Korong sih kan sih korong sih nggak pokoknya. Berzai di jalan cang. Narsi ini umar narsi itu. Wah, oma bitor nars di orang lain nih kau lap nih. Ewe tak? Ewe, ayo kayak apa? Ah, jangan ya, kamu Narsi ini umar banget. Ewe. Narsi parah. Thang ewe thang. Parah naik. Tentu nong jangan nak. Barang nggak thang. Ewe. Angkot tuh yang berperan pilau kalam nabi nan.